खुलुमबाय बयनिसिमबो बिआर ब्लगनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गासैखौबो बरायहरबाय आरो आसा खालामदों नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दङ आरो दिवालीनि नोंथांमोननो साफ्रोमनोबो आंनिफ्राय हामलायनाय हरबाय साननाय हनाया जाफुंथो बयनिसिमबो हेपि दिवाली दा 11टायानो जानोसै फुंनि माने मावगासिनो खामानि बिदिनो खामानि माने न'नि खामानि रुम सिबगासिनो दा आथा सिबबाय ओमफ्राय दंबावो माने उथिनायाबो दिनै लेट जाबाय नालाय बिदिनो माने समखौ मिलाया मोन्दों अब्लाबो आं एसे सम दिहुननानै नोंथांमोनजों नुजाबाय माने ब्रेकफास्टखौ 10टासोआवनो खालामनाय जादों बेनिफ्राय बोथोराबो दिनै बिराद गरम सान्दुं गोसा लोगोसेनो बोथोरखौबो आं नोंथांमोननो देखायफानाय जाबाय। हेल' दुगैखांबाय दा किटचेनसिम फैदों आं नायनि मा लाबोदों मिस्टारा बाजाराव थांदोंमोन बाजारनिफ्राय नैबेफोरनो गाजर टमेटर दुन्दिया ओमफ्राय फुलकबि मुला बेनिफ्राय लकेल चिकेन लाबोदों बानलु खेबजांबो बायनानै दुगैनानै बिराद गोजांनाय मोनदों दा साहा एसे लोंना लाग्रोनि दहाय ब्रेकफास्टखौ खालामखांबायमोन आं अब्लाबो गोजांनाय मोनदों साहा एसे दंखायो बेखौ लोंना लाग्रोनि बेनि उनाव माने आरामखौ खालामनोसै संनायखौ बेलासेबोथ' बिराद खामानि दङ जेबोआनो जायाखै दिवालीनि गिफ्ट होदों हासबेन्डनो खुलिनोनो सम मोनाखैमोन आङो मैया मोननै खुलिबाय आरो दिनै बेखौ खुलिना देखायबाय नोंथांमोननोबो मैया नैबेखौ खुलिदोंमोन बेनिफ्राय ड्राइ फ्रुट्स दा बेजोंनो लोंसै आं साहाखौ नोरसिं बिलाइ खानो फैदों आं दा नोरसिं बिलाइ आरो बिदिनो मोननै मोनथामसो बिलाइ माने लोगो नांनानै जमायै आं दिनै ओंख्रि संनो नागिरदों नोंथांमोना बेखौ मिथिखागोन मान दुन्दिया बेनि उनाव जोग्लावरि खागोन जोग्लावरि थानायावनो जारि बिलाइ दङ नै नोंथांमोना नुखादों दाइनिसो बे जारि बिलाइखौबो होफागोन बेफोर गासैखौबो आङो लोगो नांनानै संगोन दिनै मोनसे ओंख्रि संनो नागिरदों गासिबो मिन्थिखागौ बेनिफ्राय जाथारनाय जायाखैमोन आरो बिदि ओंख्रिखौ नै आं बेदरखौ सुना लाबाय बिनिफ्राय बे बिलाइफोरखौबो गासैखौबो सुजोबनानै माने दोनबाय आरो दैयाव सोमना दोनथ'बाय बे बिलाइ मैगंफोरखौ आं दा ग्राइन्डाराव गुरा खालामगोन बेदरखौ आं दा एवफ्रामबाय बेदरखौ दसे एवनानै आं बेहाय सामब्राम गुफुर हाइजें देना लानायखौ होगोन बिनिफ्राय दसे एवबोनानै उनाव दै होगोन बेहाय हाइजें सामब्राम गुफुर जिरा गलमुरिस बेखिनिखौल' होगोन बानलु ओंख्रिया दसे गोदौनायनि उनाव दहाय गुरा खालामना लानाय बे मैगं बिलाइफोरखौ होबाय आरो दा बेखौ बिदिनो दसे गोबाव गोदौ होनोसै खोबनानै आं डाइरेक्ट लुनानै होबाय सरलायासै ओंख्रिया गोदौगासिनो दङ ओंख्रि गोदौगौमानि आं बायहेरायाव थांनानै बेलेग खामानि मावहैनि खामानि माने दायो साखि लगायनो गोनांफोरखौ एसे सुस्रुहैनि जेबो रेडिखौनो खालामाखै सिलेखा संख्रि होना सोमना दोन्दोंमोन सान्दुआव होगासिनो बेखौनो सानफ्रोमबो एसे नैबे माइब्रा गुन्दै ओंख्रिया गोदौगासिनो दङ नाहैनो माबैसा जादों साखिफोरखौथ' आं सुनानै बायहेरायाव दोनथ'बाय दा नायबासो मिन्थिसिगोन आरो माबैसा जाना दङ जा मोजां नुखादों ओंख्रिखौ दसे गोदौ होनानै बोखांसिगोन संख्रिफोरखौ साखिनानै गगा मोननायफोराव माने मोजां बिदि जानाया बयबो मिन्थिखागौ हासबेन्डआ माने एसे गगा मोनगासिनो लोमजां बेनिखायनो आं दिनै लकेल चिकेनजों बिदि बानायबाय फुलकबि आलु गाजरनि मोनसे भाजि बानायबाय बिनिफ्राय नैबेथिं दुन्दिया बानलुनि बाथोन मोनसे जानोसै जोंहा सानजौफुनि ओंख्रिया ओमफ्राय खामानिफोरा जोबथ'बाय ओंखाम जाखांनानै बिदिनो माबा माबि साफा खालामबाय बिनिफ्राय दा दसे रेस्ट लाथ'नि दायो लोगो मोनगोन नोंथांमोनजों दा 3टायानो जाबाय गुड इभिनिं बयनिसिमबो दा 4टानि बारबाय आंबो एसे ओंखारनानै एसे जगार खालामहोलांसै नायलांबाय थादों मा खालामनाय जायो नोंथांमोना जायाबाबो ओरैनो फिसा रंग'लि बानायबाय आं रंग'लि बानायनायनि जेबो आइडिया गैया अब्लाबो ओरैनो माने दाखालि फाननाय नुनानै आं पेकेटनै लाबोदोंमोन बिनिफ्राय ओरैनो बानायबाय आरो जा मिन्थावथाव नुखादों रुम सिङाव मन्दिराव होखांनानै आं नैबेयाव होफैबाय थुलुंसि बिलाइयाव थुलुंसि बिफाङाव हासबेन्डजों आंजों मावगासिनो बेनिफ्राय बाबुआबो हेल्प होफागासिनो गोजौआव साथियाव साथि मोननैसो होनो फैदों आं दा साथि होनोसै गोजौआव होखांबाय गोजौआव साथि नोंथांमोननोबो देखायबाय आङो बुहुद टाइम नांगो बेनिखायनो आङो बांद्राय बुरजा होआखै आरो होबाय होनांगौखिनिखौ
जागायबायानो गथ'फोरा फुलजारि सावबाय गथ'फोराथ' बिराद मोजां मोनखायोना फुलजारिखौ बिनिफ्राय जों दिनै बिदि खोमसियैनो लाखिदों आरो बे लाइटफोरखौ लगायाखै नांगौ जानायावल' लगायदों जोंनि बाबुआबो सावदों एबार फुलजारि नङाब्ला बियो बुहुत गियोमोन एबार गियाखै बिनिफ्राय बिदि न'नि लाइटफोरखौ खोमोरनानै बे साजायनायजोंनो पुरा गोजों जादोंना बेनिखायनो बिराद मोजां मोनदों आरो फंबाय बमा माने आंथ' बारा गावाखै फुलजारिल' बारा गावनो माने गाव मोजां मोना आङो ओमफ्राय बिदिनो बिसोर गावगासिनो दा किटचेनसिम फैनि जाग्रा बानायनि नारेंखलजों मोनसे बिराद गोथाव जाग्रा बानायनि आङो माने बुहुत इजि आरो गोथावथारबो माने बुहुदानो बेखौ जाखायो मोनथिखागौ बिनिफ्राय आं बिराद गोथाव मोनो नाथाय बिराद गोबाव जाबाय आरो बानायना जायो दिनै बानायनि माने बुहुत सहस नारेंखलखौ आं मैयानो रुखिना दोनखादों दिनै हास्लाबाय नङा होननानै दा नोंथांमोननोबो देखायलांनि किटचेनाव आङो माने दावरावथारखाय दरजाखौ मारिनानै दङ बिनि थाखायनो आवाजखौ नोंथांमोना बोरैबा खोनादों बेहाय आङो नारेंखल मैदा सिनि रिफाइन थाव इसे सामुसनैसो जखा बिनिफ्राय संख्रि इसे होदों नारेंखल सिनि मैदा रिफाइन थाव आरो संख्रि इसे होनानै दा बेखौ दै होनानै मिक्स खालामगोन आं जेबो जखा लायाखै जायखिजाया माने निजिनि मोनसे जखा बायदि आरो नाथाय बेहाय आं कापजों माजों जेबो सुवाखै दा बेखौ मोजाङै मिक्स खालामगोन दैखौ बारा नाङा बेहाय मानोना नारेंखलानो बिराद दै थाखायोना दैखौ बारा होनो नाङाखै दा जाबाय बियो बेनिफ्राय थावनि फिथा बानायबा जों जेनाखि दुलुर दुलुर खालामनानै बानायो दा बेखौ बिदिनो आं दुलुर दुलुर खालामनानै बानायसिगोन आखायाव एसे थाव लानानैसो आं बेखौ थावनि फिथा बायसा खालामनांगोन नङाब्ला सिथाबजोबगोन मैदाना बियो माने बिराद सिथाबखायो मोनसे खोथाबाव नोंथांमोननिसिम बे फिथा बानायनायाव दै नाङा मानोना नारेंखलानो बिराद दै थाखायो नाथाय दिनै आंनि नारेंखला एसे खममोन आरो मैदानि जखायाव बेनिखायनो आं एसे दै होनो गोनां जादों नाथाय एसेल' दै होनो गोनां जादों ओरैनोथ' दैखौनो नाङा अरखौ आङो बांद्राय बुरजा होआखै आरो मिडियामावनो दोनदों मानोना बेयो एसेयावनो खामनो नागिरो मोनबाय ओमफ्राय नै बेहाय आथा एवगासिनो सिनि आरो नारेंखल थानायनि थाखाय बियो माने एसेयावनो खामनो नागिरो आरो सिथाबनो नागिरो नाथाय जानो बिराद मोजां दिनै दिवालीनि आंनि गोदै बानायनाया बेनो नोंथांमोना माबायदि मोनखो रानबाय आं दानिया बेफोरखौ न'खराव हैनोसै बे जोंनि खाथियाव थानायफोरनो आं बानायनाय फिथा बेनिफ्राय नै बेफोर मिथाइ ओइनो दादैया दादा आं बानायनाय फिथाखौ जादोना गोथाव जादोना दादा बमा गावदोना गावाखै गावाखै खालि फुलजारिल' नैबे प्रसाद मिथाइफोरा जोंनि न'आव होफैदों माने खाथिनि आब'आ फुजा होदोंमोन ओमफ्राय जोंनो होफैबाय आरो प्रसादखौ दिवाली होननानै ओरैनो एसे साजायबाय सादारन सिम्पोल अब्लाबो आं नोंथांमोननो देखायबाय बेहाय मोनथाम कालार होनाय जादों पिंक ब्लु व्हाइट पिंक कालारखौ आङो साननै सानथामसो सिगांनो होनाय जादों बिनिफ्राय ब्लु आरो व्हाइटखौ दिनैसो होनाय जादों हाजबेन्डआ बुहुत टाइम नांदों बेखिनिखौ खालामनायावनो दिनैनि आंनि बे दिवालीनि भिडिअखौ नोंथांमोना नायनानै माबायदि मोनखो मोजां मोनदोंब्ला प्लिज साबस्क्राइब खालाम शेयार खालाम लामा खाथियाव दङ आं बेहाय जा गावगासिनो माने फैनोनो गिनाय मोनदों नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो कमेन्ट खालामदो आंनि दिनैनि दिवाली पार्टिनाया बिदिनोसै बुहुत सिम्पोलैनो पार्टिबाय दा जोंनिया संनो गोनांबो गैथ'वा दहाय सानजौफुनियानो थाखादों बेनिफ्राय रुटिखौनो जानाय जागोन मिस्टाराबो एसे गगा मोनबाय थादों साननैसोनि उनाव नोंथांमोनजों गोदान भिडिअ लानानै फैबावगोन आङो दिनै बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय